थांनाय 2024 बिसिआव एनएलएफटि तै एटिटिएफ तै हास्टे हाफां केन्द्र हाफां त्रिपाठी चुक्ति खाइलायबानि तंकसांनो तङै बरकनो हाफांनि सेब साबिरनाय तै टिटिएडिसि डेभलप खाइना बागै 250 कोटी रां रेनाय हिनमानि थांनाय 2024 बिसिआव फिया ताबोबो मुंसा याप्रि सेजागे आमो ना केस तानजागो ना बरक मानथाय मानो ना 250 कोटी मानो आमनो गनो खात हैजाक ताबुक एनएलएफटि तै एटिटिएफ खाइनाय रक तिनि आमनो गनो काइसा कक्तमा थुमना पान्दा खाक्या फाइनाय 15 आगस्ट नि बिसिंगो बरकनि अ मानथाय किसा साकसाफानो रिया का बरक नखलावा अंखारसिनाय चबा खाइ नांखे लांमारि सिनाय तुफानो बरकनि चबा ताइ मथाग्ला खनै साइखनारिखा अमाइखानो 2024 बिसिआव गोबांमा एनएलएफटि तै एटिटिएफ याक्ति सावै हास्ते हाफां तै केन्द्र हाफां बाय गोदालनाय रक नि अमाइखानो आगतलानि कुमारी मधुतिओ बरक काइसा कक्सा पान्दानि बिसिंति बरकनि अ चबानि कक्रंनो साक्लायरिखा एनएलएफटि तै एटिटिएफ नि ग्रुप रक खनानिदि बरकनि अ जलेमानि एकेबा तांगै बरकनि अ मानथरक माया आमनारगै बरकनि अ प्रेस मिट साइखनारबेनि मामप्लि नरनि बुसकांगो खायमानि कारणंखा जों एनएलएफटि इन एटिटिएफ जों दिनै बायखाय 2 बছর लायो 2 बছर 7 मास काका दिनै लासै जोंनो केबो अट दिन अट तारे रेनाय जों सामानि करे सिनि प्रेसिडेंट अफ द सिनि अखरा रग बराबो कोयो ऑफिस ने बरफ साबो रेनाय लेकिन ऑफिस थांसे आइ न अखरा रग गया अखरा रग के कोन्टी नंबर आं ऑफिस आं निजर बाइक मुका ऑफिसर हैनो तो कागज तो इंगा जोंनो टाइम साका नां अखरा रग दाइके इंगा जोंनो बलेग नखलाय अमने कार्य आं सैछो का सै मालिया तंग मालिया दिनै लासै जोंनो बनो संगायो बनो अखरा रग चिनि बगे सामनो नखलाय तो जों अखरा रग नेगेसो थांया जों कबिलामनो थांनो कबि कौनो सनाया आं कौनो खोया इंगा ओ कारण इच्छा बाय दां तिनि प्रेसनि माखलायका जत लुकु बिसका नुदना नांका चिनि अमदे जोंनोबा जों जे जरा और चिनि अखरा रग एग्रीमेंट दङ एग्रीमेंट नि मतेबा को फानो चिनि सामो के बात तिनि लासै चिनि जे जरा के अखरा रग दंनाय गोसा बक्सा मानो माया हमते इंगे जों जराय रावंगे जों जरायलाय तो जों को फानो करिका इंगे जोंनो बा जों आगे जों जे जरा बरंसिन कंट्रोल ऑटो पोस्ट बे जों गेरो लाखलाय फैयो चिन को मान थाइसु गरि खादो गवर्नमेंट जोंनो बा रेनान गरि खादो अब नां गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा नां जतन कोइनाय जों बलं बरक टंगरो जों फैजागै बलं बिसियो वालं बिसियो बुफां बिसियो जों खावै दंमोन ताव तो फाइनली ऑलरेडी जों नखरै फैजा दंमोन से जोंनो 15 तारिखनि बिसियो मास 15 तारिखनि बिसिं जोंनो जत किसु ऑफिशियल बाबिटे जोंनो जिदि लिटार रिया इंकाय दुइटा लामा ना होते बरा जोंनो बासेर ना इंके बो जोंनो जरा सरकारी पक्षते जोंनो मान थुजो रना तो हाया इंके जों अतो जों गेट आउट दंनाय जोंनो पुन रिया जों जत पाव कथांखौ चिंता गैया ऑफिस चिनि बुसकाबते परिवर्तन तमताना रेनाय हे बरा अतो दिन जोंनो रेनाय हिंसाया चिनि अकरा थाम सम रेनाय तिनि लासे चिनि अकरा रंग कोन फॉलो खाया बरा हेंगे जों अब फाइमाने तम चिनि आराम तंगे तम फायदा तंगे चिनि अमन इतयो जेदिन 15 तारिख बिसिं जोंनो जेदिन सिलेक्शन जेदिन नाय आइखाय अ आगरतलाव जोंनो कमा करनाय ताने कारणे जों अत बছর जों कष्ट खालायो जों बोमाया का बुफाया का नौया का बोगिया का पाराया का जों थांलायो अत बছর जों कष्ट खालायमोन तिनि लासिन जों कष्टनि फलबर थां एगे आबने कारिगो टाइम टंग गोबां माकाव जों जे दिन मासा मासु फाइना बरं तिनि लासिन केस बुपाया बलं बरो जत सिलेंडर रिपेयर माने केस तो बलं बरो जत न पाइना ने कक अब केस तान दिपाया केस नंबर दिसिनि अकरा हजार केस नंबर तिनि लासिन केस तो अजरक थाय अब तानि कारणे थाय जागिया एंगे बरा जे दिन सामनारांग नेबा जत किसु जत न ऑलरेडी मान थाय सुते जत न मान तिनि लासिन जों कोन फानो जे जरा चिनि एग्रीमेंट मते कोन फानो चिनि मान नाय गरै आसक्ति जों तमसना साथाव ओका अबनि तैया जों कोनो गोथां तुंना मतुंनिया जोंनो अबसर जों कष्ट खालाय फायका बलं बिसिनो यं रुवा थामपो जत किसु जों काते रोय फायका
abono training yo hai kai ke directly ko 15 tarik ni bising jehetu chini je janna ki unabsent unreturning unrestricted barano tomun se jene absent khai hai kai जोंनो जतन मासा मासा कपि दं गोथां दं दों दा गनाय जोंनि बिहि गोथां जों बायदि पुसेनाय बाक्सा बाक्सा नायदि अब सिलिन्डार ने रां न मानिया वय पैकिस मानिया वय थैने थैबायगा ताबो जेलो तंखौ जोंनो सागायन नांनि केस नम्बर 2 दि जेलो कयजना दं केस नम्बर जों केस सैने जों देबा केस सैने गवर्नमेंट सैनाबले ओ केस तानि पारि आं बरा abono ang 15 tarik ni bisingyo जोंनो जतके सिलेक्शन जिने रियां kai गोथां तोनान मोजंनिया जोंनो न डाइरेक्टली पावमा बुथुमनाय सिनि तिनि लासिं केस बो पाया एर पर सिनि मान थाइ सुते बो मांलिया बेनो जों तांखाने तंगय जों अटो बो जों गेरला खलाय फैयो चकलेट बो दाम सुते तिनि लासिं आगे सिनि एमां बरो सिनि बोसानि जेनारेशन नि एमां बरो सिनी बक्सा बक्सा आधार कार्ड करे रेशन कार्ड करे डॉक्यूमेंट करे सुदा तो थांगाई सेना ताइसा नरा एको यो पंचायत थांगाई ताइसा नरा ने कोन से डॉक्यूमेंट करे ता खाइना सिनी तिनि लास कोन से करे को आमने करे ताइबो तंगो साना के गोबां मा टप दं जेहेतु चिनी जे केस होइते चिनी मानथाय सुटाइ न जत रिमाइ आफानो जे मानसा जोंनो आं 15 तारिखनि बिसिङे जोंनो डिसिसन लानानै उनथौ तंमुं जों 15 तारिखनि बिसिं जिदिन साख्लाय आइ गाय जों नांगायगे लामाफानो मा सबनाय नांगायगे आगरतलाबो फानो जोंनो कावमा बुथारनाय हायाके जोंनो रोनानि मा थानाय जोंनो बक्सा बक्सा ताबु चिनी जे जरा जों बाय जोंनो वालायना फ्लाइजका जों बाय जोंनो केलेंकारि फ्लाइनानै फ्लाइजका अफिसाव थांसं आइ टाइम सादनाय नों नखराव लिस्ट रैया अग्रावना संगायगे सिबरा जाय आबो सटिकारि जायखनेले साबो ऑफिशियली बरो जायख्लायना नंग चिनि अग्राव दम जायख्लायब्ले चिनि अग्रा एक मात्र लिस्ट रनाय काउसे जायख्लायना तो ऑफिशियल जायख्लायना ओ कारण तमुं से जिदिन जों 15 तारिख नि जों सिलेक्शन खाय गाय नायते जोंनो कावमा बुथारनाय हायाके चिनि मानथाय जोंनो रोनानै आं गोबांमा काव साना थाया आं सानिबो रोंया असिगित जों बलमफोराव जतन मरखजा सिया रोंया नरा जेने बुजि लायथं जतन 15 तारिख बिसिं माइ आं का कारण जों नायते जोंनो काव बुथारना नांनाय नायते जों लामा नांनाय आबर रानि आजा नक नि ग्रुप के बमो और ता कमा ग्रुप दङ बरिमल ग्रुप दङ अरेन्द्र ग्रुप दङ बीएम ग्रुप दङ न ग्रुप के जे ओ जे थांनाय ग्रुप साना थाया जों ग्रुप साना थाया एटीटीएफ इन एनएलएफ अच्छा नंगो रांगनिखौ साइदाव 250 कोटी पैकेज 250 कोटी पैकेज तो अब चिनी बगैया अब का कैसे एडिसी डेवलपमेंट अब नि बगै चिनी जे जरा गवर्नमेंट चिनी मान थाइ सुटाय जे 3 लाख चिनो कोन से पता करे अब ने सब 250 कोटी के अब तो माने अब एडिसी डेवलपमेंट नि अब कोन चिनी बगै अब पब्लिक रनि बगै छे अब रांग चिन बगचाने ने कब से अब पब्लिक रनि मान अब को सने रनाय सा अब कोन 3 लाख कोन सिलेक्शन इन टैक्स खानाके बोरा जों साननानै गाय अबैसोयो चिनि बसा बथै जत चिनि जे जरा रयेल बर' आर्मी जों जे जरा सागबे दावने रा बरानि मानथाय सुथाय तंमुंसे सरकार जोंनो रना चिनि अग्राव साल फटिनो बर जों कागज रि तो ऑफिस आं निजे बायथा मोननोखा कुनो जों गवर्नमेंट जों फलो खाय आं तो सपोर्ट खाय आं तो आमनि बागै जों इच्छा बायद मा फैला अच्छा ताव से जतै नों नरक का ताबु के तंनाय जे खादो जान द नरक के बिसिङाव को लामा का सुथै रगो बरा थांका ना सिनि दा तंनाय रक दा नरक ओ लामा का सुथानो आं निजे बाय थां दङ आफोरखौ जोंनो थांगा प्राइवेट वार्ड मिनिस्टार थांगोसे फायका 2 दिननि बिसिङाव सिलेक्शन अमं पाइनाय जतन नांनि सलं पाइना ताबो 2 मास पाइबो अब कुनो बिनि कुनो कप आजा न हापां बासि एक्सेल बो खदो खायजाखा हा नाउ एक्सेल द खायजाखा न नि मुं द काखा आजा नाउ एदा बमंग तो जत तो काजाग नो बमंग काहि तां खायनाय बमंग कायबो काया हाय
गवर्नमेंट जिने से कहे तंग केना चिन हमरो तंग केना तो টোটাল তাম সুজরা খরবসনি কাকা টোটাল কয় टोटल चिनी जे जन्ना की चिनी जतो एटीटी एक्ट इन एनएलएफटी जतो ने लिस्ट रो जतो तो वो चनो सरकार चनो फॉलो पे আচ্ছা নর তো যেতে এনএলপি এটিটিএফ মানে के बरो फाइनाइ करे जों चौकी न फायो चौकी ने जतो रो तुमने जतन चौकी ने जों बरो से के साइजों पैसा केने जों फाइनाइ ও চুক্তি ফেমানি আবার থানায় যে 2024 নিও 2024 4/9/2024 जों फायो अब ट्रेनिंग बैके तिनी सिलेक्शन खाइ जाय को 2 बছর लाइन नो तंगरा का ইয়ার সারেনারও জম্পুই জলা খাইমানি ए जम्पै जलाबो जों फायो গাছগুলো যে তাবো নং স্পেশাল রিকোয়েস্ট তিনি প্রেস মি বিসি মন্ত্রী নদা খাইয়া নানং সিমি আদা খাইয়া সামনে খাইয়া आं ट्रेनिंग प्रेस मी इंगे सिनी अगरा तो काहाम नंबर चिनी बस सामं तांगो काहाम नंबर तो तो फ्लाइट तो चिनी बस सामं चारनानि ओ कारे बां के बनो साया गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा जोंनो बरा से जतो केसु बरा नेथानि से आगे तोमरो चिनी अगरा नो परन ताबो के अगरा होचे गवर्नमेंट नो जोंनो गवर्नमेंट जोंनो तारातारे नो सामं चिनी सामनो रंगना नाइथो चिनी सामनो दैरया माने तारातारे चिनी सामनो के सक्सेस खालामना नो तो जों बर्मरा हाथाय गथ'खौ जों थांखा अरबो फुया जाया यंफा थांखो वाजा वाथाय थांसो अरबो कस्त मानका माने मीडिया ने बिसिं देना बो नो सी तंकना आफरबो जोंनो प्राइस मिनिस्टर प्राइवेट मिनिस्टर जेने बरं गना विकास साबा थां बाय थांनो बसे बायगा दुइ दिन बिसिं ना सिलिसन ना दिनि लासे अब को सादा गया को और अबने कारिगो चिनी मान थाय सुदा आइका नि बिसिं देबो अरब बाहात बालसा चिनी तो टाइम नि आइका टाइम इज इम्पोर्टेंट ना बाक्सा बाजा साइमन ना रांग ने बाकी दे bolong bor पाया अब सिंग मानो आइका दं का सिनी bolong bor ने आइका में सिनी कोनो दाबी हिनि बो करे पंचायत होइते ब्लॉक होइते कोनो चिनी दाबी करे एर पर डॉक्यूमेंट सलांगना पनो चिनी कायसे चिनी सिलेंडर आइका में कोनो डॉक्यूमेंट से सलांदे सरकार कोनो अपने कार्य जों बारे बारे सरकार नो रिक्वेस्ट माने जों जतो चिनी जे जरा एटीटीएफ एन एनएलएफटी जोंनो जतो जों सिलेंडर फ्लाइनार नो लिस्ट दंनाय न सेबानो रनानि ओंथों तंगम से दिनि रिलि आइ गाय लाहार बन जों मा नखरनाय हाय आइ जों आरो तो बन जों फाये जों न मा कौसिनाय कौमा बखासि পুরো গোসিন বিসি হর না রাখি আমার সত बरो जोंना सावो नरा जेबनो दै बसन बिसिंना जे जरा के आइकार मानना सोने जतो न खुलुस मान पाइ दै बसन अलरेडी लाइका तबन बम से करिगो पाता से करे एगे सिं सब आसा सिना आगे तोमरो चिन ओकरा न मासौ तब ओकरा ओकरा निया पानो गवर्नमेंट निया पावो एंगे ओकरा से गवर्नमेंट निया पाएगा ओकरा लोग बसिते बरा साथाय तो जो साथाय तो सामन थांग तो तागला से बरा के सका गवर्नमेंट लोग तांग से ना ओकरा कोन जाके चिन ओकरा जाके तानि अगली सोई ऑफिसर ओ अबने कार्य जोंना जेहेतु रनानि अंतो तमु से गया है जों सबाबो नखरनाय सबा गथ' नखरनाय जों कोनो आगे दे जों सिलाय चबा खायो ताबो जों सिलाय चबा खानानै कप साया बाजा बाजा बुदि मानो बरा गलम गरबा ताबो ताबैसे बरा अन्ते कप चबा खानानै कप सौ अब कोनो नाकादि अब हाया जों खालायमानै गायगा जों आगे सिलाय चबा खाना जों ताबो खाय लामाव नखरै जों यावखौनो फान जों खरां हिसाबै जों मासे मिथिनाय दिनै लासै जों अट'बो सरकाय थांगा नगो बाजा बाजा माइ करे तंथाय न करे काथिनि जाना माइ करे बैनि नगो टंखा बाक्सा बाक्सा जों बुब्रु खालायसिनाय जों बुब्रु जरा फायनाय ओ जराना नासिंमां नासो जों नासिंनो लेंगा बले बुब्रु फायनाय जरा अपने जवाब गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा रनाने उंदो जोंनो तंमुं से जोंनो जेरे रैया गायखाय 15 तारिख नि बिसिं कोन सिलेक्शन खालायगा जोंनो कौमा बुथारनाय फैनानै अलरेडी फायजाक आं कथां दंना मुसुंलिया तानि मुसुंलिया आगे बो हैराने ताक बो हैराने जों जे दिनो ग्रुप टंगरो का कायसा कायनि फाइनान्स पानो कोन कायसा नाय फाइनान्स आमते सुबिदा ताक सुबिदा प्रथम तिनि लासिं तानि केस पाइ आं बलंबरनि केस बलंबर जगन फ्लैग डाउन थाइगा माने बलंबरनि केस जतन पाइना तबन तानि पाइया आबनि जवाब नाम गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा बन जवाब नाम दं आं फैनानै क्रिया आं थैना एक दिन आं थैना पृथ्वी हामरनानै थाया आं थैना थायो